Salbun no hasini kerungsa thayo tipra mothani juda sambutang nahari kaisa panda khlaijagui tongo aba haikena tini krangsalo khwaitu lajroka tipra mothani luajung bai mandhai khubai parabo kaisa tipra mothani kongsa panda khlaijaka arthagi manjaka TTADC haponi em boronggrang suhel deborma YTF Central Committee ni GS boronggrang tononjoy deborma agosong ईद बजार और बीच खाने चिंता ना पावर करी खो तब ना बार प्रेशर तो हमर खाइने बगै आं चीफ एक्जिक्यूटिव इंजीनियर चिति सिका रेस्पॉन्स फैमानी काम ठीक मते काम रेस्पॉन्स होया तब लास्ट तब बिपला देन चिति सिनाय बिपला देन चिति सिमनि इयानि परे के आबनि गोबां नेक्स्ट दंगाय जों तेकोनि पदक्षेप माननाय तब फनो आगि जे चिनि लीडर्स दंना के बमन साक थालांलिया चिनि CPM निंथुं चिनि IPF निंथुं के बमन खुस खालियाव लामानो दा आं बार अ लामानो एखै दंगो बाहायके बदके स्पिड के सामखै बागै ताबो को खाइसे जों दे तिनि तांसि बरमा साइदागा नौ मायनि बागै जों तिनि कौ पांलायो मेम्बार दुसले ता को परिष्कार मांगलाने जों अ नौ मायनि बागै जों तिनि लिडार न दुस दिनानि जों अबकरिखौ जों बुजिना नाय जे ताबो नौ फाइतो मनि 2011 वा सेंट्रल स्कीम फाइया आपुर सब सिलेक्ट हैंगाय CPM लीडर आपुरो तिब्रमथ लीडर करी परिष्कार हाय नो हाय तेसा सेकंड लॉटो 2018 वा सेंट्रल स्कीम न फाइया आपुर सब सिलेक्ट हैंगाय IPF नेतारो आपुर तिब्रमथ करी परिष्कार ये ताबो नक ताने सब तान हैंगाय ब्लॉकचेन मासुक दंगो दानाय सब दांगाय ब्लॉकचेन मासुक दंगो आबो चिन तिब्रमथ लीडर और बरकुन खानि पावर करिखौ आबन बागनाव थाने जराव जों डेपुटेशन लेखा दादि इलेक्शन खायै चिनि पब्लिक सामुंनो चिनि लिडार नि याफरान थुं चिनि पब्लिक मते खायै बरक सामुं खायन मानन थुं गाबने कयेकटा एरियाव थांब्रु खनाव जाते चिनि लिडार नि सलाइबो बाक्सा नौमाय हेनै गाति थांति फाइदे सलाइले फुं गाम ते चांगलाय जादिखौ थांकै 32 ता बुआर म सलाइ मर नामन खनाबला गाय सलाइ मं नांगा चिनि लिडार काम लिडार न जों रां बैसनामै माया लिडार नि नासे फायौ जों बनो सलाइ नांखांकै अ लिडार न जों मांगला थांकै लिडार जेदिमति लिडार माया रां बायबो लिडार माया मनो बुइतो लिडार माया बिनि सकाय ईश्वरनि शक्ति दङ अमाकेन बबसाय फेजटा लिडार नान भागै गाउन बचिं लिडार न बेलागे जतन हस तना नांगौ ने बुइतो पर बुं कलर नंगे लिडार नंगे मते हाकिस नुगु खुलुमो ब्र आजके सन्मान दिबो थांकै लिडार जेदिमति नि मान्या बबे लिडार न बेलागे कथिं गाबन भागै सिन लिडार न ताबो अब माजरे बेनानि अजरायाखौ ताबरो गङे ताबु जा जोंबाय संगै रिजाखा ताबरो तेमन सदरबो हागो बान्दारि हिनि चंलायो तेमन सादिराव हंके बरक माइ मुचु चानार हंके आ बान्दारि न बरक मरगि तनिबो नक फांतुमो जदि बन मांस फनि रिदे के फनि रि हरो के मोर मांस फनि बिसि रिमाया के ताबु जदि जेकुनु माने फाइबंगा चिनि ताबु चिनि लिडार अब जे तमन पहुंचे जे चाल तनेराव ए बोलाव जेसरमन आसं मानो आवन बाते तेमाया के ताबु आजगा ताबु नक ताने जिउटिंग हैन साबो जिउटिंग हाइबर बाबो IPF नि लगी थांनाय IPF जरा सेले खाइफोरखौ बरक थाका CPM लगी जरा CPM थाका आपति खलाइबर न कैंसर खायै ताबु जों हयरानि खलाइ वालायना बगै जों बाजि वालायनि बगायसे बंनि BJP IPF नि कासे पॉलिसी चलि दंगो क्या बारे जों ता गलति परिष्कार तेबां क्लियर सानाय जे जत लिडार जों आं रिक्वेस्ट खायै बे बरक खाइनेबो अलरेडी बर रेडी न ताबु जदि केबो आनफान न मायाखौ ब 2011 माया 2011 नि स्किम माया 2018 नि स्किम माया के ताबु चिनि लिडार जानजानि मेम्बर आन्दार पूरा बतामो पार्टी खलाइ तंग CPM द खलाइ तंग IPF द खलाइ तंग BJP द खलाइ तंग तामो धर्म खलाइ कुन नाया जस्ट बरंनि बुमु लिस्ट चार्ट खै बौनि बुमु लिस्ट चार्ट सामतन दि जाते नेक्स्ट टाइम जेब्रु सेंट्रल स्कीम फाइनाय आबर चिन्ति ब्रह्मथन बर स्ले खाइनाय आपुर हंकाय जे माया रक बंगा फार्स्ट प्रायोरिटी बरनो माननाय ताबु जे माया आनमन आपुर बर माननाय आबर चिन्ति ब्रह्मथन लिडर हंके ताबु जिनि बुरिसिक बाता माया ताबु जिनि रेगानि रां माया बेबा प्रब्लेम दमनि अब बेबा सेंट्रल को स्टेट नि थानिसिको केता बुरिसिक बाता हंके साबरि हंकाय शान्तना चाकमा परिष्कार दि शान्तना चाकमा राज्य सरकारनि ब मन्त्री बिन थानिसि अब आ बुरिसिक बातानि चलि तंखौ गाबं कुतार हका बहबो चिनि MLA ना आसुगै सामनो दिना रियमति फरान दिदे हमति फरान दिदे इंडिया सुरि ब पात्र तंग आवन भगै चिनि दिनार खाइ मेंगि तंखौ तिनि बरक खाइने बागनि बर जेबो जिति फाइनाय जिति फाइगंगे बरक बंगि चिति खाइमानाय आवन बागैनो चिनि जनसाधारण हयरानि खाइने बागै BJP IPF तेर बरक इलेक्शन खाइरि आंगै ताबुक लेरि तनिबो आबर जों बुझि नांनाय आबन बुनि वारेचा खनि चिनि बरक ताकसा जादि आबसिम कासे रिक्वेस्ट दंनाय आन मै बोबागरा साइ दङ जस्ट नर खालगै नासिदि ते 10 11 मास हाइगंगे नन मोचुदि चिन खाइमानाय ini lama kaise green problem solve nai inno kaise green problem solve nai ini school tong bo teacher tong bo school phaya ama kebang problem choli tong in lama kri lama tong bo thuguno bang no tei tu go ja it ku uthok ja bis kri ama kale kebang ma choli tong tei ni problem choli gabono odino ratanpur en khaksa guri phuro chhawo sar tei kri chhawo right
Sini TWF ni leader songgan bon antes question khepro. Sar chini or tiburu khane yang saka. Barbar nong nang khuk tirani chaitong meeting. DWS department TDADC under kuriko. Awan bagai chini mote chung khai mengi tongu. Tofano Ratanpura chini leader strongman bagai 15 ta call kai ke 15 ta Ratanpura. Chini tipra mo leader khaiman yagulo. Adike chini lukul tikhane tong. Kintu borok je naimas kelai chini leader khaimen karon kai DWS ni under chini ada kuriko kai kormasari bo bahatong le. Jeng TDADC ni under job khaya. Hadra hari. Jeng TDADC ni under job khaya. Jeng TDADC ni under job khaya. Bon ko khnai bo borok chunu kunu khnai mi amthini borso wansugo. Gabana anggo dino chini khorsa SD chini DWS SD masaka naidi nang TDADC ni under job khayni mano. Kintu nang khorsa सरकारी कर्मचारी गई ते खाना नि अधिकार तंगो पब्लिक आना बोर्ड रखा 5 बसन बगे आना और चंखा आबन बगे पब्लिक खरंगे आं बरंग दाबी खेन आनि बो अधिकार तंगो तब नंग बजे ते खाने मगनि प्रेशर करी आं बजे ते खाने आनि प्रेशर करी आज पॉलिटिक्स ता नाइदी इन साइको बो आम दिगन तब चिनि लु करनो ते खाने व्यवसाय खाइतो इंगे बासे क्वेश्चन खाइमनो बोबा गरा का तांगार ते रिफे बोबा गरा का तां रिफे बोबा गरा नि चिनि पकेट नाम बो आसन ते खाने तो इंगे ते पैसा बुरी बुझिना मन नाइ बुबागरा डिमान्ड हेजे बुबागरा मासे जाल नको गया तब जों बुबागरा हाल कसलाई जों बन सरी खाम सुस्टक लै जिन बागे वान सुगि सामु खलै बसका आगलाइन बुबागरा रिहुने बनमा ततर सेप तंगा भाइ सिनाइबा अब जों बुझिनां नाय बुबागरा रांबो फाङेबले जे जांगिर खन फुरि फुरि क्लाइफेनि बनिबो kasi लिमिट दंले आरो बुबागरा रिहुने बुबागरा तांचि yang फाया बुबागरा एकदम दलाइन खुम जतन बिजि पकेट एडिसिन रां मयो बिजि पकेट मानि बाबो रां फायदों गाव माइलि जों बरमा खाबा सतरे एकत्र बस जों लिडार माया जों गाबनो जों साना नांनाय जों CPM खालिका कसा खालिका गुलाबी खरम खरां कसा फंती बाताली गुदाल चखरा आत्रा पाइबे खेबले जतो खेबेगा जतन जानजे मुजु दिखले किन्तु जों केबा दोस्रिया जतन जानजे चुक्ति खलाय लेखा जतन जानजे मानति खलाय लेखा केबा कका हाइसे जों मा लिडार नांगो जे लिडार न रां बायबो पाइमानिया हान बायबो पाइमानिया आइन बायबो थगैमानिया कक बायबो मेसेन माया अब खरसा लिडार दं हाव अमाका चिनि बुबाग्रा बिनि बिसिंति न जों हाव कप्लायनाय आवन बाय ताबुक बुबाग्रा ने चौबन किरजामन बगै कपलायंगा थांतमन नुगै बुनि दफन बर ताम CPM ताम कांग्रेस ताम तृणमूल ताम BJP बर जग त बिसिं थांगाय तंलाय ब्ले बर बिसिं थांगाय दङ ए आमन बगै जों मानसन नांनाय अजरावो जिनि बुबाग्रा त मजे जों जत पालके थांचा लगरि खांगाय एक गाडा तेबन सम देके बका सुइमाया देके बका सुइमाया अरे बुबाग्रा साइ दङ बताम साइ दङ बा नर जस्ट 10 एकरा मास आना लगिरि दे नर नां 10 17 एकतो बस थान्या यार भाई गोबां मन नेता पपगुर फाइनाय गोबां मन नेता फाइनाय थानाय फाइनाय नेता त थानाय फाइनाय किन्तु पार्मानेन्ट सल्युसन कलाङै मानाले कयजन नंखाबा किन्तु बुबाग्रा साइ दङ बुबाग्रा न तिनी अ तिब्रा मथानि जे डिमान्ड जे बुबाग्रा डिमान्ड खाइ दङ जे गेडा तिब्रा छान्त मन तिनी गोबां पिपल अफ देसन कासि दङले बन बाहेक कासु नंगे नन रायसमन MP रिनाय नन केन्द्र मन्त्री रिनाय नि बाउ सासै कासुइ बर बुबाग्रा न खिखलाय आसुरि तन बाउ चेसा खाइ दङ किन्तु बुबाग्रा आमा हाइ बरगिया बुबाग्रा ताम साइ दङ निनि मन्त्री रिना नां कुनु सगिया निनि MLA नां कुनु सगिया गोबां बर आमा हाइ क्वेश्चन थायो जे बुबाग्रा बा 2023 मुख्यमन्त्री रिना बाउसे बो आमा हाइ दिमान खाइ दङला मुख्यमन्त्री रिना बुबाग्रा 2023 थांगिया ini jadi मुख्यमन्त्री रिना हंकाय हाइन केन्द्र सरकार से बनिया प्रिमार हैसे आज बुबाग्रा पावर किन्तु बुबाग्रा आमा याबले बुबाग्रा ताम सांगाय चिनि बागै बो पार्मानेन्ट सल्युसन नायो चिनि बागै बो पार्मानेन्ट सल्युसन खाइ चिनि थिरांनि बागै चिनि चुचु बर जे तंग थान बागै चिनि बुसु बुसा देखाइ तंग थान बागै से बदुबि ओ सल्युसन नायो आन बागै तिनि बुबाग्रा तिनि राजानि बुसा बदिन राजा बदिन कष्ट तामने हिन अबर तामने बर सिया तपन तिनि कष्ट न कष्ट यहाँ बहको मागिरके चाङ न सर जरक लाये तिनि हापुन हाताइ हातों मातै कामी आमते गुरि तिनि बहुत फिरखाइ तमन गाय जोंहा तां मायंनाय बा आउनो मेन उद्देश्य गै जों तबो बो CPM खायो बो कांग्रेस खायो बो BJP खायो बो IPFT खायो नि नल लेन जरया जों जत फाइदि थांजा जों थांजानाय जायहांगा जों सालायनाय ता साबले आजके जे तिब्रा मथंगा आसा फिगबा केबो CPM खालायगा केबो IPFT खालायगा केबो BJP खालायगा आं जिबा IPFT खायो किन्तु आज जराव जों वानसुगा जे एनजि देबरमानो जों मुक्तिरि का मानसिने तेके बुक्रि अहावनि मानसिगा किन्तु लास्ट कालो त लुकुरि मु थामले साबताम खाइ माने जों बनो बरम दिबो जों बनो हामजागो बिनि बयस बिनि खायनानि क्यापाबिलिटी बिना सुनो जों बनो एस्पायरु किन्तु जों अमा हाइ लिडार माका जे लिडार खम लिडार बनो आइन बा थकै मानिया बनो कक बा थकै मानिया रां बयो पाइ मानिया माइ बे मेसेन माइ अमा हाइ लिडार जों मा खाबले जों बेलेग कपाल का हामसे अजराव आन बगै तिनि अमा हाइ लन्डन दग ब्रिटिश MP रग बगै डिबेट आसुना बगै बने त खबर जाखाबा चिनि बुबार खबर खाबले
Gamai kebang omo simia. Tiba kotor bini samung tongo as samuro samung bani pulung sana. Sini bukuk ti okok sakangai kana tokula. Ini bubagaran kokban sakangai bubagaran bukdin sakangai tebu kana tongai. An bagi jorot nasing tong di bubagaran je klai mari sini bagi belai klai tongo bubagaran hai kaham lidan mani bo ishwan rupi ishwar hai. Bo mutai boron rupi mutai bo. Tangke omo hai maya gan lidan cungkun dir tumaya. Kok bo asan rungo maya basan tongo harma basan gana. Bersama basan rungo khorang basan kaham. Music basan tam rungo bo hai kereng lidan boron man kam seng. Oma lidan kur diru nuya koma lidan. Anu bu lidan kirja bule cin bubagaran. Irpra hawa ki bersal lidan bisingo bunin to farak ke boru kiriya. Khorok sanan kirja bu. Abaka Maharaj. Tang kirja hakya. Maharaj kan tang paimanya. Kok bai paimanya. Ain ba thogi maya. Go ma lidan seng mani to kha. Tag jora phanda seng. Agi raja boro tong seng khai tong pro ni seng tong na ba. Abu cin buku masangya. Abu buin to fan buku masangu. जों दाबोसो जों खासि हांके जों दाबोसो जों थांजों हांके जों हा अदम जाति अ हायंगो पृथ्वी जार तुमां लाखाय आब्रा जों चिनि बसाबोदै ओ भविष्यनि गरबाय सुंजांनाय आगे महाराज नंग जबा थाना लग सांका नंग लास्ट फाइल बगे लग सांका नर लगिरिया बगे जों दिनस कष्ट मानिनि जों बसाबोदै बे सुंजांनाय ल गो जरा जस्ट इन थानी गाहाम जरा अ परफेक्ट जरा वो जत थानजिगा आगलानि सिमिसे आनबाय तिनि ब नक मानाय ब रां मानाय ब रि मानाय हिनि अमाके थगाय जतय वै जों अबनो जास्ट हाबासे आगलायनि सिमिसे आरो जुजि आं सावराय ताबु तेबो जों वानस नांनाय ताबु जे बाता माया रेगन रां माया अमक समय जे जों अबा बुं तमनि चिनि मानथार तमनि आ मानथाय कायसे जागाव थान जमां तम अब जों बुदिम नारना काय जागा था जमां तो क्याबो फुट बासुला जमां दि अब इलेक्शन गाना हंकाय आ रां बुस्तुय नंग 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 गुरिनाय बे फायके नारदि अब नंगनि रांसि अब बंगनि रांगिया बरजे रां बुस्तुय फेमनि सुबे असुर नक्ता जे मायंगै आकाल लाङै दंमोन जों आकाल लाङै दंमोन आ रांजे सफैनाय अब सुबे असुर सफैनाय किन्तु नारगदि मान गयते सान नारदि आने बुसान बगरिदि आने बुतिन बगरिदि बुसा मारि बगरिदि बामजों बगरिदि सान नारदि जतन किन्तु बोर्डले महाराज रिने थैंक यू महाराज को बोले महाराज रिने नारदि अब नंगनि रांसि अब बंगनि रांगिया ताबो नर चिनि मायं तमनि नतिन 100 টাকা मान थानि 20 টাকা मान फाइमानि 80 টাका आरो जमि तमि खता अब सुरबे इन्ट्रेस्ट बेंनाय अब गाय इलेक्शन फुरकाय रां बुस्तु नंग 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 गुरिसिना आइ सिपि मामनो गुरिबले दिसता थानि इलेक्शन चा आंगो जा कक सान थामजि चिनि जरा बस्तिबो वाइसना मर ताम नंग नंग खय देबो माखन चंगि तमनि यांगा जि दं पुसि तोरे होबनो ताम नि नंग नंग खय नामबा जरा आरियासा बेराजक बलको व न पुनावो तावबुगुर चुसा आमसे बजे नंग नंग खय थांगो गाचे आमति बले गा सुवारा कायसानि लाइफ पर जिंदगी पर नष्ट खरि अब डेमोक्रेसी पावर इलेक्शन जराव जों भोट बाय जे पावरफुल माने आम हाय पावर सिलानि गुलि फना आसे पावर खरै नंग थानि जे भोट कायथा माने अब सिलानि गुलि छले देबो कब्रा आरो माति बबारा साइतमले जीतेंगे तो जीतेंगे हारेंगे तो हारेंगे बट वन लास्ट फाइट 2023 का हम लोग जरूर करेंगे तांगै गार कबा मिनि तो आजा गो तांग मिनि तो हंगाय जों मावान सबले आबन बार आन लगे तंग आकं ने आसा खाय जाव तांगे जों कक कदाल कुन सान नाया जों पॉलिटिक्स केन फाया बबागरा जे सामानामन सय जों जास्ट लुकुनो बुजंनानै जे फायो जों 88 से ताम सामुचले जों ताम सामुचले दं अब तो सोलिं थाङै दं हो बबागरा जे खायमा खाइन दं किन्तु बबागरा जे 10 11 माने जे साम खायमाने ओ नो रे तिरपान हिस्ट्री अमागे एमसीएम राउन्ड के साम खायमेखौ बबागरा जे साम खत खत करे ताबो एपुलु सफैनाय ताबो चिनि स्पोर्ट्स एकाडेमी बसंनाय गोबां माजे चिनि सिगला चारनबो जे तुमुरो जे इम्पोर्टेन्ट जग तमनि अमा के खायमे गयसि या अमा जे डिसिजन कट कट नाय तमनि अब बर खायमा खबा आरो जों वान सुनो नाय चिनि बबागरा चिनि बगे जे साखथारि दङ अमा हाइलि जे जों कन्टेन्स सुमेखौ आनबाय तिनि जेकुनो कायसे प्रब्लेम तमनि तिनि चिनि नग माया साकिरि माया जे गदनाङै तमनि जों बेबानो सल्युसन माने ग्यारन्टी तमनि मामिया अब जों ते वान सो दं चिनि सिगला चारनबो तामरै बुनि गो रायसकरा चिनि सिगला चारन तामनि हगाय वाग्रिवो तगरिवो बन्धु हैन ब्ले के बुनि वानजि बुसारं तामनि हगाय लैपटॉप रिवो मोबाइल दो नचिनि बरका वाग्रि चादी वागादरिना सिरंदी आमदिन ब्ले गबंनि हगे तामो लैपटॉप बाय मॉडर्न टेक्निक्स सिरंगै मोबाइल बाय मॉडर्न टेक्निक्स सिरंगै डॉक्टर इंजिनियर साइंटिस्ट जे हायमो पुजु कोपलेंग सिनजाकदि नेका वाक टॉप फोन गितों हैन ब्ले गारा बात कि फेलाय दं गावन बाय न जों चिनि हा चिनि साजों चिनि हा चिनि नायकल फां चिनि हा चिनि अधिकार नान बगे चिनि बबागरा तिनि फारमनि तंगो वन लास्ट फाइट अमनंनाय जे फाइन बेसे जों ग्यारन्टी बने मानै अ हायमो जों दिप्रासनि सिनजाक फिनाय
बै ब कतर चिकन ब गरुं दङ ब सिउ सिया हिलाय बै अ हिनान जराया ब जेसेबां खायदो आनि बरं गोबागै सिनादि ब सिपिएम बां खायदो दं कंग्रेस बां खायदो बिसोर जेसेबां खायदो मिस्टेक खाया साबो दं केबो केबो मिस्टेक खायो लाइब কিন্তু मिस्टेक खायो ब सारा जीवन मिस्टेक खाया কিন্তু जों मा मोनसे एकबार मिस्टेक खायो ब रोंनाय কিন্তু दुइबार मिस्टेक खायो ब रोङे কিন্তু अबनके जों मानाय खले एकबार मिस्टेक खायो बरमनि चिगु जों माफायो बमनो फोरोङै दिबने কিন্তু मिस्टेक मानो बार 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 रिपिट खाय दंगाय अबनो जों एक्स्ट्रा बाबे जों बन टेकल मारे अमाइके जों मानाय जों बन मा बुझनाय बुजिबो बुजिया बुजावै बुजिया बुजाव बुजिया हंकाय आ बुजियानि बुजिया नंगौ आगे जों नगरावबो मामले पुइला थांकाय बोसाना बुमार बुजग्राव हेदबा गेद आबनो चिनि बुरि बदल बेलाखनि इम्पोर्टेन्ट जे गबा थानि बुरि तिपरा मथबो बुरि न सलानि सला डाबल अंक dan double अंक काय जे जागा बुरिनि सम्मान दंगो आरो बुरि बंखरो जे जागा बुरिनि रेसपेक्ट दंगो आ जागा समाज बुकरांगो जे जागा बुरि खासियो आरो नखम हामगो आमगन तिपरा मत बसन खफ्लायनाय बुखा थाङै दंगो जे जागा बान थानि सलान सला बुरि डाबल अंखरो आउन वचिनि बुरिन बेलेखन बुगरा हामजागो बर रेसपेक्ट दिवो आगि रगबा बर बुरि रेसपेक्ट मा कोन पाटिवो कोन माया कोन जे रेसपेक्ट माया जस्ट लगिसमि सितलाक जागो जस्ट खमबाग द्रप सिमसि तलां जाव लगिवो रिसा दिदरसिन दं अमया बोबार दामसा जिनि बुरिबो बुरिनि बसा नांनाय जेदा बुरि खायमे कोनो सामुंक्रै जलानसरि बुरि सामुंखौ खायमानो दिनि जलारो सामुं हपुं सामुं खायफेका बुरिके सामुं खालायो माइमि संसारिबो नंनि बेबा परिस्थिति नायजो सामलि दमनका बय बुरि हाय शक्ति ना साथांबा आनबेके अस जिनि अस स्वभाव दिनि बुरि अमाके अंखर मानुगै जुबग्र हायके अंखर मानुगै अकर रंनि बदिके थानसा नं मानुगै बय बय दफर बेलाखि किरिजाबे अब तामुंनाय अब तामुंनाय अब तामुंनाय अबसिम जिबो नायखलाय दं आन बय जस्ट मानसिनो काउन्ट फाय दङ चिनि बग्रा जे दागिमान जों खोनानाय बग्रा जे दागिमान जों खायनाय हायके जों साजा अ हायंगो तिपरा साइन्टिस्ट खप्लायनि फिनाय गाने दिनि तैबो दिनि जोंबो वान्स नाय दिनि सीपीएम बस साबंगाय मानिक सरकार दिनि कांग्रेस बस साबंगाय बुइनि बरक दिनि सुब तृणमूलनि बस साबंगाय सुबल भूमि दिनि बीजेपीनि बस साबंगाय बिब्र कुमार के केताबु चिनि तिपरा मसन बस साबंगाय अ हानि बुबाग्रा अ फेलेब्ले गा चिनि हानि बुबाग्रा चिनि बाय खनथे दंगाय चिनि बाय साखथारि दंगाय चिनि बाय जान दिउ दंगाय चिनि बाय लाइफ सैक्रिफाइस खाय दंगाय जों ता खायमेंनायबा जों त महाराज यां याफातलनि हाजिजे कलसा चिकन साबन जों साम खायमेयाखौ बुबाग्रा आसे खाय दं दिनि फुंगाय बर अथ थगिया तामना हिन बर कुनसिया जरा जरा ब आवन बाङै थाइसे बायफानो ब दिन लाइफ फेमो दं नगे चिं वासन नाय दिनि चिनि राजानो दिनि अमाके एटा खाय तमान गैर अंको मोहन पुरो जों कि खायजे ताम गेरा दितंबा चिनि महाराजा एटा खायजे मुसि बिचार मायको ताकबो नों आं बिचार रेप खायजे बोथारजों माने बोथारजों मा तखजों माने कुन बिचार माने हैदा आउन बगे नांग जों कालाय नांसुका जों कुन बांगाली बिरुदिया जों बांगाली नो हामजागो ताके चिनि बांगाली ताखुते बुसो बरबो तो जब क्राइसिस ब्ले जों बरो नो हामजागो नरबो जब आबसके तंनि जों जब आबसके तंनाय हाबजब्ले जों कुन बिरुदिया कुन जाति बिरुदिया कुन धर्मनि बिरुदिया कुन राजनीति बिरुदिया जों चिनि अधिकार बागै जों सानो जों भारतनि खरच नागरिक भारतनि संविधान मुताबिक चिनि अधिकार जों माने नांनाय चिनि अधिकार बाय जों तंगै जों बांचे नांनाय अबन बागै जों खरंति छबो जों केमने बथान बाय खरंति सेबले जों जदि गाडे दमन सेपरेट मान थांगाय चिनि माथे बो जों नारनाय बन माथे बरक साथुं के बरबो दाबु जे चिनि बो गोबां मा चिनि बांगाली बायनि बिसिं बरबो एमए पास बीए पास इंजिनियर पास खै कम्प्युटर दुकान रि स्कुल एकरा तमर नुगले बर तुम जों सेपरेट थांगाय बरबो आबस के मानाय चाकरी जों आबस के मानाय गास फेलाय नगा ओ जा कुनो जरे जों वालायनाय बोलाय कुनो दरकार नाया जस्ट चिनि संविधान मुताबिक जों डिमान्ड खाय दंगो ओ जागा जों कुनो जातिनि बिरुदिया कुनो धर्मनि बिरुदिया कुनो राजनीतिनि बिरुदिया जों जतन हामजागो आनबो जों वान्स नाय जों पालिगिन जों साल नुगलायनाय हायगेनो जों बसकांगो गाडते बन माम बिसिति जों अ सभा चाहिँ कोप्लायनि फिनाय आनो जों बुबागर साइ दं खरचा खरचा चिन लिडार बो दिनि बुनि दफानि बरक बाय रांग्रि हामजामान बागै दिनि तंथ सिगरे रक तंग सिगरे रुम तंबायो आबो बे जों कुनो वाना थेक्रै थानजान फान बेलें गोबां तांगे जों लिडार नायो जों पाब्लिक सिनांगो पाब्लिक होदि लिडार लिडार खरचा खरचा आमदे थांबानो जों कुनो वाना थेक्रै नांगा बन पाब्लिक जबार नायसि लाबा आगे जुगिया बैसाबले नरम बरा ओ 2000 पुरो आईपीएफ तरक मा हेंजाउ न हिनो नै अब आईपीएफ ती अब महाराज ग्रुप हाइसी और तुम जदि मास तुम जदि महाराज दोकरि थांगाय काडुलै पूरा हार पेग लेटे पे दखले बेकेन पुर चेकै मु केरि जान पब्लिक बाहिसी तब सुजुक्रै और जान बाय थङै दं जरा चिन चबनी चब लास्ट चब कबलाइनान बग और के बतंग थना बग फैया
tini CM tung MD sik jot leader sapung hopung tini guri lai tini hapung hade tima de satung ma de gure tonglai ble jodi chini borong jesukun chamnan jesukun chamnan sab dang jin bus ngo koblai men gaben bui kirja tongle yan bogar sai tongo bogar hai kubu leader bobagra hai grak leader singo hai mate tima an bagai buni 1000 leader ni saman chin bogar khoroksa nai chini bogar khoroksa buni 1000 leader ni saman tini ozar chung just hamza le bus ka hokla kene ke bono bo hame sawo tin le boi chung saya ba sab khla ya to mistake ni mano কিন্তু बार-बार mistake हेंगले बोनो के एक्स्ट्रा खन माना एक बार mistake का हम नहीं एक बार mistake का हम लिया ये वजह mistake का बोनो बुझंग नहीं हम नहीं ये वजह बुझो हम लिया हमले कैसे कैटेगरी सामान्य जेता हमले कैटेगरी जेमन जों गममा दाबुजिनि संविधान बो दंब्ले बो एसिन कैटेगरी जमा नाय बो एसिन कैटेगरी जमा नाय बो बिसिन कैटेगरी मानाय रहिन दंब्ले आमाहायनो तुम जदि बो हामरी के एक्स्ट्रा जों बनो माने गामन बगै वानसन नाय जों ते बिसि दिन लेलिया चिन बोगरा जे सामने अमाय नाय दा जों डिडिएर से हाबांगो तो जे सामने लाइन दं किन्तु जों जे फानिया गरेन दं जे अबा बुंग दं माने आबान बगै जों चिनि लोकरनो फुटबल टाइमिंग को ने ताबो दिने दैनि प्रॉब्लम लामानि प्रॉब्लम स्कूल तो टीचर तो स्कूल थांगिया गोबां माबदि इन्सिडेंट जले दं गाबन बगै न तिनि जे रिसेंटली जे वाई बाय वेस्ट गे बेला टीचर बां मास्टर चागे खने गे ताबो दला यंगाय काहे सिंगल टीचर अंगि दं कासे स्कूल खरसा टीचर से मेसी खिजाग्रक द कागजाग्रक मांस गा जागो टीचर फुना नांगाय तो जों टीचर मारनले बियां थानाय खायनि मा थांसिनाय बियां थानाय वेस्ट नि मा थांसिनाय मैसे टीचर गबमले नाम दिके बचो चिनि बरनो जों गुबै नों बखा हामजा हंगाय नों साइजों थानाय नि नों बखा मा थानाय आमा गले किन्तु सरे हामियारगो थांमाय के फिटेड बरनो हंगाय निजि बखामन मा हंना दागा जों चिनि बरनो सिगि तो खायना देगेसे को जों बयनि बासन फोरोंगिना जों खिला दनजागो बांला मिडियाम जों तां परनायबा बांला किचिन कक दबा जों इंग्लिश मीडियम परनाय हायगे कगर मीडियम परनाय हायसि तांगा जों बयनि मीडियम परनायबा नाय चिन बर बुसि टैलेंट बांला मीडियम परिबिसे जे इंग्लिश सो डॉक्टर इंजीनियर साइंटिस्ट जों तंग बिला प्रोफेसर बुसि टैलेंट कुंतु तुमुं जदि न जों बयनि कक सरियाबो तुमुं जदि चिन निजिनि कक एबा इंग्लिश परखिनाय जों तेबो बसां आव खामु दा जों बांलाखौ सोनायबा बांला परि एमए पास बी पास ताबो कुनि एग्जाम क्रैक खालायनाय हायसि ताबुनि ओ सिचुएशन बयनि जला तेबो काम इंग्लिश परनाय फाय दं आन बगै जों कम्पिटिशन थाना बगै चिनि बस के नेक्स्ट जेनेरेशन बर इंग्लिश पढना बगै जों जतन साथ खालाय दंगो दागा चिनि लोकरनो जों इंग्लिश पढि सिखै त खालाय गाय जों त केबो कासि अबस मेन को ता बस के जरवा दा जे चिना आसे थाव क्या बांला परिमा चिन बरनो माने सरकार जों सेसे खिबिदि बगै गामि आमसायो गाम खालाय चिनि बस जे वान सुमनि बोबागर जे बचिन बग सामु खायमानि अम हाय वान सुमु करन अमाय सामु खाने करन जों कोन जागा तेरि मान लाख अ जरा तंस जों खासिरना ननाय तिनि फाइनै ब आंनरनो थाइसिन बरं गनां जे बाइसेर मा साइदा हाय नब रिना हिनि नामर कागज पत्र थुमनाय थुमगा सादि जों ताबा आबाद बोबागर सामनि जों 10 एकर मास नं नायखौ नांखायनो न दुइ तालास तांनार गदि जों ओला नावन गाबर प्रमाण मा थानाय बकि सय नगरि माने दे माया जों नं नांगारेखौ नोंनो तांनार गदि ना दुई ताला से तांनार गदे चिन मोदला नांगा जंगल नानाय हैसि गाबर प्रमाण मा थाने बगे सय देरि माने सय देरि मै तां गाबर प्रमाण दे गमा थकाय छाने फैनाय किदु बोबरा थकाय छाया तिनी अबनो जों वान सुबो ब 10 रामबो जे कगजाफुरो जे 10 रामबो कगजाफुरो जे चिनि फरकबा चिनि ताकु संना बोबाग्रा इलेक्शन से कोन कग्रिमा करे तिब्रा मत जिति फाइगा जों बन जब्रे नै किन्तु बुबागरा जिति फाइमा जों जिति फम यागलो बुबागरा त खाइरक जागै जिनि हानि बगै बदिर खालक बुले चो थियरि मान हंकाय जों बर नायन चिन अधिकार करि दे दमो लगे लगे बुबागरा जब सन याफरि कबले अमा केन चिनि दाको बिरमान बगै बो जों बुबागरा सेर वान सुजा बिनि बगै जों वान सुइ दं मनेना बगै तिनि चिनि काका मलेन फाइ कक सालायगा बिनि अलरेडी बिनि प्रोसेसिंग चलि दं चिनि दाको बिरमान जों नायनाय किन्तु बुइना एफान जों नायनाय जों दिनै दाको बिरमान बगै जों अलरेडी अलमोस्ट जों 80% 85% जों कमप्लीट जों बिनि वान सुइ दं बस जों जस्ट बुबागरा ऑफिशियली बो डिक्लेयर नाय ताके चिनि दाको बिरमय चिनि दफान बाय बकक जाखा दिनै आईपीएफटी बीजेपी बन नाय फां तुम जों चिनि बो कायसा कर देबो दं बन नाय गम हायबर गोबां मा सातो पिदो खायजों दङ गान बगै चिनि बुबागरा हामायगन सातो अदिनो बिसोर थानानै एक्सिडेंट थिका बुबागरा साव बन सागिरि ना नांनाय बिन बसाबोतें जे चुयेसा परना नांनाय अमा हायके मायगन बर मानखाबा आगे 500 टाका रां माना से चेयरमैन नो 5 वर्ष मालाशु
Tapos nong nong thang tuni bile je chuk tui hilai bo thanglai bo mairung bosta kaini yungthung actually je mairung thung 3000 ang no 4000 ang gobang siri me par to hamjang male chung thung riman lo ngama haino jung gobang riman hengke jung jora kaisa bo phai jung ogyar ti bale maun bisni ya jung gobang riman ya je limited to jung no omagi jung sujuriya agi je शिक्षानि je अधिकार tong mani didi edisi andro o शिक्षानि phano अधिकार न jung अधिकार ni power no jung ya phai ya agi mani sangsa tai kai agi melan ma to sabiri hokai rada chini rada baba som ngo phai ma sapai edisio amsa si phel tai ke tabo omse bazin bisi dimaya dari maya osu sima khainai ngama khai ka boni budus kre chung rada baba som hamza ko bobo ti bar sable bobo chini barom ba hamza ko kide bani boss to judable kide chini boss to judai bele chini boss o hani malisi ko bor ka sunai ba risiri di chini borono tangri na chini अधिकार abo asu boss chung mai angi tongmani chung tagi je mansa ridi tei gada te bale maman pare to te basir nai net oran bisi neta basung ohon nang nai officer basung nang nai business nai mong nang nai tini dokan nai mong nai kabang ma jod tong nang nai haige chung te kuchu bale manai an bagai chung te bisi kok salai gila abona ang request klai nai buji seban sai dong dong abo khana kono dor kana tangke amra sabo tipra motan MDC 12 jona BJP join खाने पुबला न्यूज़पेपर को सिले वो पुरले न्यूज़पेपर बुचिनी तिबरसन बगा हम से के बा हैं बुबा ग्रा एटा खाइजा पुरो उल्टा सिनेबले हैं बुचिनी लोग प्रमाण करी दिया तंगले गे तिनी ओमा हाइबर रक जे चिनी बगा फारे कम सिनम बुनी न्यूज़पेपर दर गने बुबा ग्रा ताम साइतम खनाइ तंग दि बुबा ग्रा ताम दाइ तंग खाइ दि आमस गेनु बुनी न्यूज़पेपर ताम साइतम पुबा salka posi buka salka asar ini buji sebari tong sunuk tong boleh mokol baitang tangke cinta bu sika jin public balik smart agin jora CPM armal kita mau thai ju bukan tong musuh thali yang gede nang kena kereka main main haji ini inma tong le thai ju bukan thali ne tapi kap tikre thali bukan thali no thai ju bukan thai ju haji yang cover sih tong haji angke oi puna mau thai ju yakin to thali ji gitu thai ju thai teman tong apa ke thali gini ba no abdi kemau tong lagi hegen urega maya bata maya tap kam tia thaijuk na haji thali no jung amse ke saus ma ba ke saus ma ba boba garani thanjani phan boba garani thanjani khorang bisinte jung jo to ti basa thanjang man bisinte jung no buki ja kha abon ma bar sama jung leader to kabang ma leader to jo to leader kam jung XYZ ti barsa leader kan jo to hamjak de kemno kudina nang kemno hamesan nang ko ka haise jung bujin nang nai leader bisi leader to je leader जो तो लीडर तो या कोई खाबाक से फन बस या बस या परिवार से आगु मान के खरसन लीडर तो हवा अमका चिनी बुबा बुबागरान चिमी किरिजा को चिनी लीडर केमन किरिजा क्या वानसराव चिनी बुबागरान चिमी किरिजा अनबाय दिने जों वना नांगले नुगि तंगले दाबो जों वाना जेफ्रो वाति क्लेन संगा नहा गुरुमु ने वाति फाजिनाय ने जों इमिन मानले आमा हायनो जेफोर जों सबा कबलां ना जों ज त थान दं हंगाय बुइन दफोर इमिन मान अनबाय दिने Praksa korong ni cini leader bertanggai, aykai Bangladesh go back ini ciri foto mentah Bangladesh come back sini tong isu. Nggak kita macam our land our rights sini coba mentah our land other rights so gini tong tahu. Orang pun joli ya, kuna karena bawa arah soal kena. Mana respect bawa, tangan bawa cini baru no. Mana pun hamzah go. Itu our land other rights sini mentah semua buji boleh. Public sabok kaham sabah hamil situ, kan? Hanai jarawa. Kumulung go gotan angkuri cini buba gara baru baik kau sani thamani baru malai thamani buba gara cini am khoni khortam dul jagi soi gable daji bai hisa camera ko dag sab male off phona songsi camera ma goro khoi jang laija mo boron boro nga khoiram song gade gebo ma boi ma phaisine bele boi bisango nga khoroni boro buji nang nai boro musu hamza engya te maybe boro buji ang mano ar thangaje buba gara khagla dagar pura bosi bisi basang laija enggak mau wansu kota, bawa orang se kobe kene jak, enggak tahu puji bela public sabak ham ya, hani bawa orang kan kobe kene mana enggak, zeborong bung kau ini Bangladesh kobe kene pakai enggak, nang boros kebaga mau tom sweet orang enggak, sabak ham macam sih bela, public buka ya public bela kan smart sih tahu, an bagai, all zarau just, kaya mana hai mesan nanya, just hanci tong nang nai, bus kan se awal lain nang nai, khorja na kami apa di foto coba lain nang nai. Just harmoni sih rime apa no? At least semuanya dom saya itu kalau cuma matang naik naik jadi cuma coba aku pelai mana mungkin all jauh sok naik naik. Gak makan cuma tini cina amnya jauh tuh ani mapan sama ani okra cakar nak haino yang kalau mau ya beri kata hamnya peri cina jauh tuh adam sono belai kan hambai cina all jauh normal ini cari mana lagi